जिसुआ समफ्रामारिनि दैदेननायाव बिपिएफआव हानजा हानजा रायजोफोर। इउपिपिएलआ खुंथाय गोहोआव फैदोंब्लाबो जाफुंसार जायाखै। गरिबफोरखौ बिसोरो मोजां खालामगोन होनदों, जौ संग्राफोरखौ बिसोरो जौ संहोआ होनदों, लामा दथा दखान होग्राफोरखौ बिसोरो दखान होआ होनदों, घरे घरे बिसोरो हाबनानै साख्रि होगोन होननानै बुंदों। सरखार जादोंब्लाबो साक्सेसफुल जायाखै आरो दिनैसिमबो। इउपिपिएल सोरखाराव थानायनिफ्राय थायैआनो साबसिन। जों मेगनजोंबो नुखादोंब्ला होमब्ला जों बे सरखारावहाय थानायनिफ्राय थायैआनो साबसिन, बा जों जानाखि हाग्रामा सार बेनि जों सरखारावहायनो जों दा बेनि लाइनावनो जों साक्सेसफुलखौ जों मावगोन आरो जों बेखौहाय मावनानै बेखौ जों देरहाहोगोन आरो जों। प्रमद बर'आ सोरखार जायैनि सिगां मोजां खोथा बुंदोंमोन। इउपिपिएल खुंथाय गोहोआव थासेयावबो जों दिनै बिपिएफआव फैनायनि मेन उद्देश्यआनो जाहैबाय जोङो बिटिसिखौ बासायनायनि थाखाय आरो। साननानै जों नुनो मोनबाय, मेगनजों जों नुबाय। बिटिसिखौ प्रमद बर'आ फोजोबस्रांनो थांगासिनो। नेर्सोन औवारिनि बिबुंथि। सोरबा न'खर साख्रि मोनगोन होननानै बा जानो गैयै गोरिब दुखियाफोरखौ नायगोन होननानै बिथाङा जोंखौ थगायनानै दोनदोंमोन। दा जों नुनो मोनबाय, साननानै जों नुहुरजोब्बाय आरो नायनानैबो नुहुरजोब्बाय। जों आरो जाम्बा जाम्बिफ्रा गासैबो नुनो मोनै गैला, मेगनजोंनो नुबाय। सोरबा जाम्बाबाबो सियानबाबो गोरोंबाबो गोराबाबो जों गावनो नुखाबाय। आरो बिटिसिखौसो माने दंस' खालामनो थांगासिनो दं दा प्रमद बर' बिथाङा। 14 नं चिरां दुवार बियाबाव सानसेनि उनाव सानसे इउपिपिएल दोलोनि खहा जानायखौ नुनो मोन्दों। फैबाय थानाय बिसायख'थियाव बिपिएफ दोलोनि थाखाय गाहाम रादाब। 14 नं चिरां दुवार बियाबनि टिएमसिनि ब्लक आफादगिरि लोगोसे केसियार बेर' नार्जारि आरो इउपिपिएल दोलोनि माखासे सोद्रोमाफोरा बिपिएफआव हाबो। बिथांमोना बिपिएफआव हाबनायनि उनाव गावसिनि बिपिएफआव हाबनायनि जाहोनखौ बिबुंथि लाखिना एरैबायदि बुङो। बिसोरो जेब्लानाखि सरखार जायैनि सिगां बिसोरो गरिबफोरखौ बिसोरो मोजां खालामगोन होनदों, जौ संग्राफोरखौ बिसोरो जौ संहोआ होनदों, लामा दथा दखान होग्राफोरखौ बिसोरो दखान होआ होनदों, घरे घरे बिसोरो हाबनानै साख्रि होगोन होननानै बुंदों। बे दिनैसिमबो बे माबाया सरखार जादोंब्लाबो साक्सेसफुल जायाखै आरो दिनैसिमबो। दा जों बेखौ नुनानै जों मेगनजोंबो नुखादोंब्ला होमब्ला जों बे सरखारावहाय थानायनिफ्राय थायैआनो साबसिन, बा जों जानाखि हाग्रामा सार बेनि जों सरखारावहायनो जों दा बेनि लाइनावनो जों साक्सेसफुलखौ जों मावगोन आरो जों बेखौहाय मावनानै बेखौ जों देरहाहोगोन आरो जों। थारमाने आं टिएमसियावहाय 2 बोसोर बायदि मावबाय, ओमफ्राय 2 बोसोर बायदि मावनायावहाय जेबो साक्सेसफुल जानाय मोनाखै। जों माबा मोनसे जों प्रग्राम लायोब्ला जोंखौ ओरैबायदि खस्थ' खालामो। आं दा 2 बिबानाव दङ। टिएमसियावहाय मोनसेया ट्रेजाराव, मोनसेया ब्लकनि प्रेसिडेन्टमोन आं। जिसे समफ्रामारि फंबायखौ आं मोजां मोननानै बे बिपिएफ दोलोआव आं फैदों। आंनि मुङा मुस्रि नेर्सोन औवारि। आं चिरां दुवार 14 नं चिरां दुवारनि। दिनै जोङो इउपिपिएल खुंथाय गोहोआव थासेयावबो जों दिनै बिपिएफआव फैनायनि मेन उद्देश्यआनो जाहैबाय जोङो बिटिसिखौ बासायनायनि थाखाय आरो। दिनै मानो होनबा प्रमद बर'आ सिगाङाव गाव सरखार जायैनि सिगाङाव जोंखौ मोजां बुंनानै, जेन'बा मोजां बासन होनानै, बा लामा जागोन, बा सोरबा न'खर साख्रि मोनगोन होननानै, बा जानो गैयै गोरिब दुखियाफोरखौ नायगोन होननानै बिथाङा जोंखौ थगायनानै दोनदोंमोन। दा जों नुनो मोनबाय, साननानै जों नुहुरजोब्बाय आरो नायनानैबो नुहुरजोब्बाय। जों आरो जाम्बा जाम्बिफ्रा गासैबो नुनो मोनै गैला, मेगनजोंनो नुबाय। सोरबा जाम्बाबाबो सियानबाबो गोरोंबाबो गोराबाबो जों गावनो नुखाबाय। आरो बिटिसिखौसो माने दंस' खालामनो थांगासिनो दं दा प्रमद बर' बिथाङा बा इउपिपिएल सरखारा। बेनिखायनो जों दा बिटिसिनि जोंनि बै थांनो नागिरनाय, गोमालांनो नागिरनाय जेनोखि पावार, जों बेखौ लाबोफिननो थाखाय जों दिनै बिपिएफ हान्जायाव जयेन जाफैनो गोनांथि जादों आरो। बिटिसि खुंथाय गोहोआव सिगाङाव जे मावनानै थांनाय जोंना सार हाग्रामा आरो खाम्फा सार आरो बिनिनो दानि केन्डिडेट जोंहा गोदानै गायसनजानो नागिरनाय जों आदा जिसुया
सुमफ्रामारि जों बिथांजों मैखोमैनो जों मदद खालामनानै जों बिपिएफ हान्जायाव हाबनानै दिनै जयेन जाफैबाय आरो दिनैनिफ्राय जों खामानिखौ मोजाङै मोजां राफोदै मावलांगोन होननानै जों मावलांसिगोन आरो बिपिएफ हान्जाखौ जों देरहाहोसिगोन आरो जों इउपिपिएलखौ दै गुदुंजों लुनाय बायदि ग्लाब ग्लाब गोदौ होसिगोन आरो जों एबारनिफ्राय ओमफ्राय जोङो बिपिएफ हान्जाखौ जोङो जै मै देग्लाय एमपि इलेक्शनखौ जों देरहाहरगोन आरो। पहले तो नमस्कार सभी को। मैं डॉक्टर राहुल दहीकोटे वेस्ट बंगाल से, और आज कुछ बातें आप लोग से मैं करना चाहूँगा, क्योंकि देखिए मेडिसिन और सप्लीमेंट्स कुछ ऐसे आहार होते हैं जो शरीर के लिए बहुत ही लाभकारी होते हैं। विशेष जैसे कुछ बीमारियों के नाम में मैं बताऊं, अगर अभी जो चलता हुआ वो है, बीमार तो उसको नहीं बोलूँगा, जो लाइफस्टाइल डिजीज़ेस हैं जैसे शुगर, थायराइड, कोलेस्ट्रॉल, बीपी, हाइपरटेंशन्स, और बाकी बात अभी सबसे पेनफुल जो प्रॉब्लम आप देख रहे हैं दैट इज़ कॉल्ड पेन मैनेजमेंट से रिलेटेड, दैट इज़ ऑर्थोराइटिस प्रॉब्लम, ऑस्टियोआर्थराइटिस, उसके बाद साइटिका, स्लीप डिस्क, सर्वाइकल स्पॉन्डिलाइटिस। आज उसी चीज़ के बारे में थोड़ा बात करते हुए कुछ सजेशंस, कुछ ऐसा सप्लीमेंट मैं आपके लिए बताना चाहता हूँ। देखिए, क्योंकि आज एक ये प्रोवेदा का एक प्रोडक्ट है जो मैंने बहुत सारे लोगों को मैंने दिया और बहुत अच्छा रिजल्ट देखने को मिला है। सब तरीके के जो इंडोक्राइन डिजीज, पेट से लेकर सब पूरे शरीर को लेकर उस चीज़ के बारे में जो अच्छा रिजल्ट को देखने को मिला है, ये आप देख सकते हैं। इसका नोनी जूस, ये प्रो नोनी प्लस है, ठीक है। प्रो नोनी प्लस एक ऐसा जूस है जो हमारे शरीर में जिस आहार के कारण आज जो बीमारियां बढ़ रही हैं उसको रोकने में ये बहुत ज़्यादा लाभकारी है। और कुछ थोड़ा लंबे समय तक अगर आप इसको लेते हैं तो वो बीमार आपका जड़ से ख़त्म हो जाता है। नोनी आप जानते हैं ये एक अफ्रीकन फल है और जिसमें बहुत हाई एंटीऑक्सीडेंट की मात्राएं होती हैं। जो हाई एंटीऑक्सीडेंट की मात्रा होने के कारण क्या होता है कि जो हमारे अंदर जो चीज़ें, जो सेल्स, जो टिश्यूज़ जो डेड हो गई हैं उसको एक्टिव करने में ये मदद करता है। एक बार आप फिर से देख सकते हैं, ये प्रोवेदा का आपका प्रो नोनी प्लस, एक बार ज़रूर ट्राई कीजिए, क्योंकि ट्राई करने में शरीर से बड़ा कुछ भी नहीं होता, क्योंकि जीवन बहुत अमूल्य है। एक बार ट्राई कीजिएगा ज़रूर। आपसे एक चीज़ और कहना चाहूँगा, क्योंकि देखिए आप अभी तक आपने देखा, मैं इसको दिखा रहा था, अब ये मिलेगा कहाँ पे, तो बात आप अच्छे से सुन लें, एड्रेस को नोट कर लें। ये आपको मिलेगा बोरोलैंड थेरेपी सेंटर, कोकराझार, काची गांव बस स्टैंड के सामने। और आप किससे संपर्क कर सकते हैं ये भी मैं बता दूं, ये आप कंसल्ट कर सकते हैं। यहाँ बहुत अच्छे थेरेपिस्ट हैं, तुबलव ब्रह्मा, बहुत अच्छे थेरेपिस्ट हैं, उनका नाम है तुबलव ब्रह्मा, आप उनसे कंसल्ट कर सकते हैं। उनका मोबाइल नंबर है 9974030738।